खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। बे समाव मोनसे गोग्गाथाव खौरां। बर' फिल्मनि एक्शन डाइरेक्टर सोमखोर नार्जारिया सुपारस्टार रजनीकान्तजों साउथ इन्डियानि सावथुन जेलार 2 फिल्माव खामानि मावगासिनो दं। मख'नो गोनांदि जोंनि बर' सावथुन मुलुगनि महरगिरि सोमखोर नार्जारि बिथाङा गावजों लोगोसे भारत हादरनि गुबुन गुबुन हारिनि जौगानाय सावथुन मुलुगफोराव जोंनि बर' लाइमोन महरगिरिफोरखौ लांनानै खामानि मावनो आरो मावहोनो हानाय जाबाय। बेयो जोंनि बर' हारि आरो बर' सावथुन मुलुगनि देरगाथाव बाथ्रा होननानै बर' सावथुन मुलुगनि सावथुन दिहुनगिरि दिथागिरि सपन कुमार ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जेलार 2 सावथुनाव सोमखोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। जेलार 2 सावथुना 2026नि जोबनायथिं ओंखारहैनो हागौ होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव साख्रि होनायनि सायाव माखासे सोंथि दिखांदों। बावैसो सिगां खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर'नि समनि साख्रि होनाया इलिगेल बा मोननाय नङा। फाइनान्सियेल गनायथि दङब्ला मानो दान बान्था मोनाखै? गेस्ट हाउसआव सिगाङाव केजुएल आरो फिक्स पेआव मावनायफोरनिया दा पार्मानेन्ट जासिगोन। बेनि अनगायैबो सोंथि दिखांदों हाग्रामा महिलारिया। बड'लेण्ड सोरनो नाङा? मोनबा आंनोबो बड'लेण्ड नांगौ। आं बुंदों नामा बड'लेण्ड नाङा होनना? सोरबा बड'लेण्ड लाबोब्ला आं थाया होनगोन नामा? बेफोर सोंथिखौ खालामदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। बोथोरारि बिफाना आसामनि गोबां जिल्लाफोराव गोबां अखा हानायनि थाखाय सांग्रांथि होदों, जेराव दासान्दि दसेनो सान्दुं दसेनो गोबां थाद'नाय गैयै अखा रोजा हानायखौ एबा रोजायै अखा हानायखौ नुनो मोनगासिनो आरो गोबां जायगायाव दैबानानि थासारिखौ नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बोथोरारि बिफाना आसामनि गोबां जिल्लाफोराव अखा हागोननि एबा अखा हानायनि थाखाय सांग्रांथि होदों, जेराव मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो तामुलपुराव रेड एलार्ट फोसावनाय जादों। मावख'गिरिफ्रा नोगोरारिफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों, मानोना गोबां ओनसोलफोराव अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि सम्भाबना दं। माखासे जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्टबो फोसावनाय जादों, जाय गोबां अखा हागोननि जाथावनाखौ दिन्थियो। जुनियायै दैबाना बोथोरजों सोमोन्दो थानाय खैफोद गोनां ओनसोलफोराव सुबुंफोरखौ सांग्रां थानो आरो रैखाथि बिथोनफोरखौ मानिनो थाखाय बोसोन होनाय जादों। क'क्राझाराव फिन आरोबाव इनायै सासे सुबुंनि बुथारनाय थासारियाव गोथै सह बोखांनो मोन्दों, जेराव क'क्राझारनि गसाइगावआव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो मोन्दों। गोथै सहखौ कुसुगावनि 27 नं हादोरारि राजा लामायाव मोन्दों। गोथै सहआ सानफान रेन्जनि हाग्रा मावख'नि खाथियाव दङमोन। गोथै सहखौ लंथं थासारियाव मोननाय जादों। पुलिसआ लामा जाब्रबथायाव थैदों होनना सन्देह खालामदोंब्लाबो नाथाय खायसे सुबुङा फाव फान्दायनानै बुथारदों होनना सन्देह खालामदों। थैनाय सुबुंनि बैसोआ 40 आरो 42 बोसोरनि जागोन होनना फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ट पुलिसआ सासे मटर साइकेल सिखावखौ हमदों। मानिकपुरनि 32 बोसोर बैसोनि अमर रायखौ खावनाय AS01 BH4583 नम्बरनि हिर' स्प्लेन्डार बाइकजों लोगोसे पुलिसआ सिखावखौ हमनो हायो। मटर साइकेलखौ बनगाव फोथार खाथिनिफ्राय खावदोंमोन होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8760903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।